padam ratidi Baksa palanga hoti Baksa bakas lengkade Hai bai di joto bayaro Sini samung tanglani Baksa padam ratidi Baksa palanga hoti Baksa bakas lengkade Bye bye di joto bayaro Hai bai di joto bayaro Cini samung tanglani Baksa padam ratidi Baksa balangga hoti Baksa bakas lengkade Hai bai di joto bayaro Sekali samung ulo kelai ke samung no kelai bayar Sekali samung ulo kelai ke samung no kelai bayar Serat sapano nangya Hai bai di joto bayaro Cini samung tanani Baksa padam ratidi Baksa balangga hoti Baksa bakas lengkade Hai bai di joto bayaro samung tanani Baksa padam ratidi Baksa balangga hoti Baksa bakas lengkade Hai bai di joto bayaro Sini mata, sini tongkat.
Hambai, 저번에 제 사이트몽 IPFT 때 BJP 합방 발만의 비신거 IPFT는 두이전 캐비넷 미니스터 때 서전 MLA 동만의 비신거 जों बेलाय त्रिपुरा सारकनि बागै प्राउड मा खालायो महाराजा बीर बिक्रम किशोर मानिकनि आसामनि सालनो त्रिपुरा हास्तेनि हापांनि अंगै गभर्नमेन्टनि अंगै स्टेट गभर्नमेन्टनि अंगै सालसा हलिडे जों माननाय हलिडे घोषणा खालायजाखा ते आबनि सालो जों जत लुकुरकनो राजानि राजबंशी र बुबाग्रानि बसं र डेमोक्रेसीनि रायदाबो जों दंगो त्रिपुरा हास्तेनि त्रिपुरासानि लाइबुमानो डेमोक्रेसीनि रायदाबोनो सकमर जाखा सकमर जगमनिनो हायना हाय जों तेबिसा डेमोक्रेसीनि रायदाबोनो गिफिलै तबनानि बागै जों जे साइटकमं IPFT ते BJP हापां फाइमानि बिसिंगो IPFT नि दुइजन कैबिनेट मिनिस्टर ते सयजन MLA तंमानि बिसिंगो जों बेलाय त्रिपुरा सारकनि बागै प्राउड मा खालायो महाराजा बीर बिक्रम किशोर मानिकनि आसामनि सालनो त्रिपुरा हास्तेनि हापांनि अंगै गभर्नमेन्टनि अंगै स्टेट गभर्नमेन्टनि अंगै सालसा हलिडे जों माननाय हलिडे घोषणा खालायजाखा ते आबनि सालो जों जत लुकुरकनो राजानि राजबंशी र बुबाग्रानि बसं र जों सिनि बुबाग्रानो जों तैबो मुइतनि बिसिंति खालाय लाइबुमानो कथां खालाय लांनानै बागै नगाव तंनाय कामिया तंनाय हातियाव तंनाय जतनि थानायाव जों खबंनानै मुसुंगो बुबाग्रानि आसामनि सालनो जतनो खातं खाजानि बिसिंति खालाय फैमिली बैसाबुतिनो तै तंनाय रक एमप्लॉय अंगनाय रक जरा सर्विस खायनाय रक जरा अनएम्प्लॉय जरा बिजनेस जतनि थानायावनो जों मेसेज रनाय आबुनि सालो 19 तारिख आगस्ट नि 2020 नि सालो जोंनि बुबाग्रानि आसामनि सालनो तंथकनि बिसिंति खालाय पद्रि पोर खालाय सेलिब्रेशन खालायमानानि बागै जों कबकनाय एमप्लॉय रक बाहायनो बरकबो आबुनि सालो सालसा हलिडे दंगो बरकबो फेमिलिनि बरकना तुयै तंथक लायमानानि बागै जों बरकना कबं मुंनारगो ते कैसा स्पेशली तबक जों सिने जे त्रिपुरानि स्लोगान तै जों एवारनेस खालाय तंमानि बिसिंगो पर महल तै जोंना केबेंनानि बागै चक्रान्त खालाय दंगो स्पेशली गणतन्त्रनि क्षमतानो बाक्सा मकल कुसुंखाय नुगै हायकाबा बाक्सा लोभनि कारणे पद्रेपर डेमोक्रेसीनि क्षमतानो प्रशासनिक क्षमतानो पलिटिकलनि पद्रेपर सिनि IPFT त्रिपुरालेण्डनो कन्भार्ट खालायै अपप्रचार खालायै सिनि नेतानि बिरुद्धे पार्टीनि बिरुद्धे त्रिपुरालेण्डनि बिरुद्धे पद्रेपर इलिगेशन ति सावै कक सावै तंनाय रखनबो जों कबंनानै मुसुंगो कारण म IPFT आन्दोलन खालाय तंमाने IPFT मुभमेन्ट खालाय तंमाने अब केबोनि व्यक्तिगतनि स्वार्थनि बागैया हायकबा केबो व्यक्तिगतनि इस्युनि बागैया अब IPFT मुभमेन्ट खालाय तंमाने इंडिजिनस पीपल्स फ्रंट ऑफ त्रिपुरा 2009 नि सिमि ताबुक 2020 नि जराव आगामी दिनबो खालाय थांनाय सुदु एडिसिना बेस खालायै 6 शेड्यूल एरियाना बेस खालायै सेपारेट स्टेट त्रिपुरालेण्ड नामनानै आबुनि स्लोगानो आ सेपारेट स्टेट त्रिपुरालेण्ड नामै माया हंकाय सिनि त्रिपुरा साना बमो तैख्लाय नों सेफ खालायनानै मुसुं बमा हायके नों थिनांगो सेफ खालाय मानाय जों ताबुं नुगो 184 जना राजानि बिसिंग एकजन बुबाग्रानि